दा अन्थाइबारि हिसाबै UPPLआ दिनैनि दिनाव 10%बो गैलिया 0% जानो थांगासिनो दङ। दिनैहाय अन्थाइबारि हिसाबै जोंनि माननाव गेदेर जोंनिनो जन नार्जारि आरो बिथां सानसुमा नार्जारि बिथाङा बेंटल प्राइमारि हिसाबै जोंनाव एसेब्लाबो BPFनि बिसोरो मावथि हिसाबै आरो बिसोरनि नुजाथिनाय गोसो होनायाव आरो आंबो सासे अन्थाइबारिनि जानानै बेंटल प्राइमारिनि बिथांमोननि नाजानायाव दा अन्थाइबारि हिसाबै UPPLआ दिनैनि दिनाव 10%बो गैलिया 0% जानो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि अन्थाइबारियाव मानाव गेदेर जोंनि UPPLनिनो जाय जोंनि सेन्ट्रेल इउथनि बिथाङा मा बिबानाव दं गैया जों बेखौ मिथिया। दा जोंनि नुनायाव बिथाङा UPPLनि जानानै बिथांनि मुङानो जाहैबाय जायखौ जों मोसा अन्थाइ बिखा होननानै मिथिजायो निमब्रत बसुमतारी। दा बिथाङाखौ जों रायजोआ नुदों 13 नं समस्ति हिसाबै नुदों, अन्थाइबारि हिसाबै प्राइमारि हिसाबै नुदों। बिथाङाखौ जों उन्दुनानैसो थानाय सेंग्रा फैलार लिडार होननानै जों नुदों। बिथां थासेयावबो दि UPPLआ दिनैनि अन्थाइबारि सेन्टार हिसाबै 0 जानो थांगासिनो दं। बिथाङा बेयाव उद्देश्य गैया, बिथाङा नुवाखै। UPPLआ जों BPFनि मानसिफ्राखौ बिथांमोना आं दाखालिबो बुंदों आर'नाइ गाननानै बिसोर फट'खाल' लानानै फट' लानो गोरों, नाथाय बिसोरो जोंखौ खामानि दामानि बिथांमोना सहाय हेरिफ्राव जेबो जोंखौ गुमुर होआ। बिनिखायनो दि रायजोफ्रा सानबाय गोबां UPPLनि मानसि जों आरो BPFनि मानसि बे समाव UPPLनि मानसिफ्रानो बिसिनि मावनाय दांनायखौ गाहाय लेभेलनिफ्राय लानानै बिथांमोना मावनायखौ मोजां मोनिलाय बिसोरो फैनानै बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFआव जगदान जानो फैगासिनो दङ। ओरैनो आं बेखौबो बुंबाय थादों 13 नं समस्ति हिसाबै जोंनि ओरैनो BPFआ देरहाखानायखा, बेयाव जेबो गोनो गोथो गैया, बुंनांगौ गैया। 13 नं समस्ति हिसाबै BPFआ ओरैनो उइनार जाखानाय। दिनैहाय बे अन्थाइबारि गामियाव जोंहा माइनरिटि आरो बर' जोंहा गोबां UPPLनि आरो सानैसो BJPनि सुबुंफोरा दिनै जोंनि BPFआव जगदान जाबाय। आं बिथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। दिनैहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय जे बे अन्थाइबारि गामिनि दिनै 32 सुबुंफोरा जोंजों जयनिं जानायाव जों हमनानै लाबाय। बेयाव माने UPPL होननाय फ्राय गैलाखौनो होनजासै। दा खोथाया जाहैदों दिनै UPPLनि जिनोखि दिनै सासन खालायनाय, बे सासन खालामनाय आरो बिसिनि जिनोखि राजनितिकनि नामाव फिसा फिसौ सरकारि आसनि होनानै जि प्रल'भन देखायनाय, बे प्रल'भनजों बिथांमोना गब'वाखै बा बाव सन्थुस्ट नङा। जोंनि सिगांनि 17 बोसोराव जेनोखि मावबोनाय BPFनि खामानिफोरखौ गोसोखांफिननानै बिथांमोना दिनै जोंजोंनो गिदिंबोफिनबाय। बिथां सायखं, जों गोदो सायखं होनोमोन, ओरैनो अमरबो होनो। जों बिथांनि थांनाय जेनोखि 2020 सननि जिथु BTCनि बिसायख'थि, जों बेवहाय बिथांखौ जथेस्थ' सहाय खालामदोंमोन। मा रोखोमनि सहाय खालामनांगौ जों खालामदोंमोन। एब्रे एब्रा बे हाबनो हायि जायगायाव जों खालामना होदोंमोन। नाथाय बिथाङा जोंखौ जेनोखि प्रतारना खालामबाय, जोंखौ थगायनानै फैबाय। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा बिभिन्न जाथि गस्थिनि बे 13 नाम्बारनि सुबुंफोरा बिथांनि बे थगायनायाव सन्थुस्ट नङा, गोजोननाय नङा आरो बिथांनि सायाव दाबो बिसास गैया। बे जे आरो मालाबा थगायबावनाय नङा बेखौ बिसास गैया। बेनिखायनो बिथांखौ मोजां मोननाय सुबुं गोबां खम दं, भटारा जोबोद खम दं। गतिके आं बिथांखौ जेबो आंनि माने प्रतिद्वन्दी होननानै आं जेबोखौनो साना। बेसेबांसो भटनि फारागथि देरहागोन? बे भटनि फारागथिखौ जोंथ' खालामनो हाया आरो आं बिजाथि हिसाबै आं हाया, কিন্তু जों जे गोबां भटआव देरहागोन एखे बियो रोखा। মই নিজে এজন ইমান দিনে UPPLৰ কৰ্মী আছিলে। আজি আমি UPPLৰ কিছুমান কাম কাজত অসন্তুষ্ট হৈ আজি আমি BPFত জইন কৰিছোঁ। আগন্তুক নিৰ্বাচনত BPFে জয় কৰিব বুলি মোৰ এটা আশা, আৰু জয় কৰি আমাৰ এইখন গাঁৱৰ যিবিলাক অলপ সুখ দুখ ভৱিষ্যত যেন সহায় কৰিব বুলি মই ভাবোঁ। তাৰ কাৰণে মই নিজে আহিছোঁ, লগতে আৰু গাঁৱৰ পৰা মই কিছুমান বন্ধু বান্ধৱ লৈ আহিছোঁ। আজি আমি নিজে কিবা BPFত জইন কৰিছোঁ।
ইমানখিনি। কেইজনে জইন কৰিলে? আজি আমি 13 জন জইন কৰিছো। আগৰ পৰাই কিছুমান আছিলে আৰু আশা কৰো 2-1 দিনৰ ভিতৰত গাঁওখন গোটেই কভাৰ হ'ব বুলি মোৰ এটা বিশ্বাস।